Welcome to Borderland Affairs. आंनि मुङा एलबार्ट दैमारि। दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव जम्मु काश्मीरनि सोमोन्दै बाथ्रा बुंगोन। जम्मु काश्मीराव ओंखारनाय बायदि रोखोमनि बाथ्रा, सान्थ्रि हान्जाफोरनि सोमोन्दै बाथ्रा, आलादा रायजो होनायनि बाथ्रा, बेफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। थारैनो मा जादों होनना बुङोब्ला काश्मीर बायदि हाजो होनना बुंजागोन। हाजो बायदि एरिया बियो। काश्मीराव गोबां आर्मिनि हान्जा दङ। गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां आर्मिनि हान्जा दङ। बिसोरनि गेजेराव गोबां बाथ्रा ओंखारदों आर्मि सान्थ्रि हान्जाफोरनि गेजेराव। बेखौ बुंग्रोनांगोन सिगां रायजोनि बाथ्राखौ बुंनायनि सिगाङावनो। ट्रुप मुभमेन्ट more than 6,000 आर्मिफोरखौ साख्रियाव सोनाय जादों सिगांनिफ्रायनो जों नुनो मोनो। नाथाय बावैसो इलेक्शननि थाखाय एबा बिसायख'थिनि थाखाय माखासे सान्थ्रि हान्जाफोरखौ गावबा गाव गुबुन गुबुन रायजोआव हरनाय जादों डिउटि खालामनो थाखाय। जेन बे बिसायख'थियाव जेन दावराव जाया बेनि थाखाय गोबां सान्थ्रि हान्जाफोरखौ राननानै हरनाय जादों। पुलिस अफिसारनि बुंनाय बायदिबा बेबायदि बिसोर गासैखौबो बिसायख'थि जोबनायनि उनाव लाबोफिननाय जादों, रि-इन्डाक्ट खालामफिननाय जादों। डिप्लयमेन्ट बुङालासिनो बेखौ रि-इन्डाक्ट होनबा गाहाम जागोन। रि-इन्डाक्ट माने लाबोफिननाय, माने सोफिननाय। डिप्लयमेन्ट साख्रियाव गोदान सोनाय बेबायदि नङा, बेखौ सिगांनिखौनो लाबोफिननाय जादों बे जम्मु काश्मीराव। बेनि सोमोन्दै जेबो साननांगौ गैया बेबायदि होननानै पुलिस अफिसारनि बुंनाय बायदिब्ला थारैनो माथो बाथ्रा ओंखारदोंहाय रायजो लानानै। नै बियो गिलगित बाल्टिस्तान, बियो पाकिस्तान अकुपाइड काश्मीर। बे गिलगित बाल्टिस्तान पाकिस्तान अकुपाइड काश्मीर बे गासैखौबो लादाख होननानै मिथिनाय जायो। लादाख बे गासैबो माने जम्मु काश्मीर। बे जम्मु काश्मीरनि सिङाव 20टा जिल्लाफोर दङ आरो नैबे जम्मुनो आलादा रायजो होनाय जागोन नामा बिनि सायावबो बाथ्रा ओंखारदों। जुदि बे जम्मुनो आलादा रायजो होयोब्ला काश्मीरनिफ्राय मोननै मोनथामसो बाहागो जिल्लाफोरखौ बेयाव लाबोनाय जागोन होननानै बेबायदि बाथ्राबो ओंखारदों। बिनि सायाव दैदेनगिरिफोरा सावरायगासिनो दङ। जायखौ गुप्कार एलियान्स मिट, गुप्कार डिक्लेरेशन बिसोरो सावरायदों। बिसोरनि बे बाथ्राफोरखौ लानानैनो बिनि सायावनो बिथांमोना सावरायदों मा खालामबा जागोन। बे एलियान्स मिटआव पलिटिशियान पार्टिफोरा जमा जानानै मोनसे हान्जा दादों। बे हान्जा दानानैनो बिनि सोमोन्दैनो सल्भ खालामनो थाखाय बे हान्जाखौ दादों आरो बिथांमोना हास्थायदों जे फिउचारावबो मोजाङैनो दैदेनलांनो हायो। आरो मोनसे बाथ्रा काश्मीरी पन्डितफोरनि सायावबो बिथांमोना सावरायदों। काश्मीरी पन्डितफोरनि बिसोरनि ह'मलेण्ड बिसोरनि सिगांनिफ्रायनो दाबि खालामबाय थानाय बिथांमोनखौ होनायनिबो बाथ्रा ओंखारो। बेनि सायाव बिथांमोना दाबि खालामदों। बे गुप्कार एलियान्स मिट बिथांमोनाबो सेभेन पार्टिफोरखौ लानानै मोनसे दादों। बिथांमोननि मुंखौ लानानै बे 7 पार्टिफोरखौ लानानै